खुलुमबाय नोंथांखौ JSP एडभाइस 365 फेसबुक पेज आरो JSP एडभाइस 365 यूट्यूब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांनिसिम मोननैसो टिपाइसन होनो नागिरदों। बर' जातिखौ बुहुम दरबाराव गायसननायनि गेदेर मिजिंखौ बिखायाव लानानै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिरखौ मान होबोनानै आरो बड'फानि सानस्रि आरो मुस्रिखौ बुहुम दरबाराव गायसननायनि जा गोथार मिजिं लानानै सानैसो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि प्रमद बर', लरेन्स इस्लारिमोन रोंगोरा आरो उरखावगोरा ब्रह्ममोना बर' जातिखौ जाबादि थासारिसिम दिनै दैखोलांनांगौमोन, नाथाय दिनैनि थासारियाव नुनो मोनबायदि बिथांमोना बर' जातिखौ सासन खालामनायनि नामाव सोबख'नाय, नासयनाय आरो गावनि बिदा फंबायनि सायावनो बर'नि थै आरो गोलोमदै गारनानै मोननाय बिटिसियाव दिनै बिथांमोना जाबादि जाख्ल'नाय कालचार लाबोदों आरो जाख्ल'नायनि थाखायनो बिथांमोननि सरकारखौ रायजोफ्रा सोलायनाय नांगौ होननानै रायजोफ्रा बेसेबांबा लैहोर लैहोर फैनानै सोलायनायनि सार्थआव बिथांमोननो भट होनानै दिनै बिटिसियाव सासन खालामनो खाबु होदोंमोन। नाथाय नुनो मोनबाय अल इज गोल्ड, गोजामा सना होननाया आथिखालाव सोलिबोबाय। मोनसे बुब्लियाव बिथां हाग्रामा महिलारिखौ गोबां जाख्ल'नायनि अजद खालामनानै बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव गोबां खोथा बुंदोंमोनब्लाबो दिनै गां गां बिथांमोना BPFनि आमोलाव जाबादि खामानि मावदोंमोन आरो BPFनि आमोलाव जाबादि साख्रि बाख्रि टिका टिकलि रायजो राजाफ्रा मोनदोंमोन आरो बे BPFनि खुंथाय समाव BTC ओनसोलाव गोबां फसंथान अफिस आदालत बायदिसिनाफ्रा जौगाखांजादोंमोन आरो लुफुंजादोंमोन। नाथाय दिनैनि थासारियाव बिथां प्रमद बर'नि जि दैदेननाय सरकाराव बिथांमोना बुंबाय थायो गोजोन फैबाय होननानै, नाथाय गोजोना बबेबा थफ्लायाव जुनानै बा बस्थायाव सोनानै लाबोनानै बस्थायाव खाथेनाय दिरुंखौ हगारनानै फेहेरनाय बुस्थु नङा। नाथाय जों खुगाजों गोजोन फैबाय होननानै बुङोब्ला जानाय नङा। नाथाय प्रेक्टिकेलि जोङो आथिखालाव बिटिसियाव गोजोना फैमारदोंना फैमाराखै बेखौ रायजो राजाफ्रा मिथिसिगौ। दा खोथाया आंनि बुंनो गोनां खोथाया जाहैबाय आथिखालाव बिथांमोना बर'नि हा हुखौ रैखाथि खालामनायनि नामावनो दिनै गातिखौ लादोंमोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दरं अदालगुरि समस्तियाव दिलीप सयखियानो भट होनानै बर'फ्रा दिलीप सयखियाखौ देरहासार खालामनानै दिनैनि थासारियाव दिनै बिटिसियाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 शिड्युल मोननैबो आयेना सोलिया। बेखौ फैगौ बुब्लियाव बिथांमोना उथायनायनि जा थांखि बेखौ लागासिनो दं आरो बिथांमोना दाब दाब जायगायाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बोखारनाय जाथायखौबो जों नुगासिनो दं। बेबायदिनो तिराप ओनसोलावबो तिराप जिल्लायावबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बोखारनाय जाबाय होननानै जों बुंनांगोन। मानोना बिनि सायाव आथिखालाव गोबां रायजो राजाफोरनो समान मोनथाय होनायखौ आसाम सरकारा केबिनेटनि जै बिथांमोना फोसावबाय। दा बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथावना। सरकारा गोसो जायोब्ला जायखौबो जाहोनो हायो, बेनिखायनो बर'फ्रा बेफोर खोथाखौ इजियाव लानो नाङा। दा 6 शिड्युल आरो ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लकआ जोंनि बर'फ्रा बानायनाय नङा। बियो गोदो ब्रिटिशनि आमोलाव ट्राइबेल एन्ड बेल्ट एन्ड ब्लक गपिनाथ बरदलैनि दिनावनो जादोंमोन आरो बेबायदिनो बे 6 शिड्युलखौ भारत संबिजितनि हाजोआरि आयेनखौ हायेनाव बाहायग्रोदोंमोन बिथां अटल बिहारी वाजपेयीया। बेनि जोहै बर'नि जि हानि मोनथाय आरो बे 6 शिड्युलाव थानाय बर'फ्रा जाहाथे गोजोरै जिउ रैखाथि जानो हायो बेखौ नोजोरथि बोनानै बे आयेनखौ गिबियाव अटल बिहारीया बाहायग्रोदोंमोन। दा खोथाया जाहैबाय एफाबां मानि दुखु खस्थ'जों मोनबोनाय बिटिसिया दिनै जोबस्रांनायनि लामायाव फैबाय। बिथां प्रमद बर'नि सासन जानाय लोगो लोगो दिनै 16था डिपार्टमेन्टआ बिथांमोना लांजानानै खुंजाबाय। दिनै बिटिसियाव ट्रेन्सफार्ड डिपार्टमेन्टफ्रानो दिनै थांफिनबाय सलायनो हायैयाव। बिनि उइक पइन्टनिफ्रायनो जों मिथिगौ बिथांमोना सरकार सालायनायनि गियान बा आयेननि फारसे बिथांमोना रोंखा राखा नङा। जायनि जाहोनाव बिथांमोना दिनै सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दाफामफिननानै बिथांमोना साख्रि होदोंमोन। बे साख्रि होनाय बिथिङाव बिथां रनजित
बसुमतारी जायखौ फेरेंगा होननानै जों मिथिगौ बिथांनि डिपार्टमेन्टआव ओरैबायदि कारापसन सोलिदों फरेस्ट डिपार्टमेन्टआवनो 10 लाखनिफ्राय 22 लाखहालागै थाखा लानाय आरो बेबायदिनो VGDC नि सेक्रेटारि पस्टआवबो IU जुदि एप्रुभेल मोनाब्ला बे साख्रिनि दान बान्थाखौ सोर होगोन फाइनान्सियेल क्लियारेन्सखौ जों मोनदांनो हाया बेनि थाखायनो बिथांमोना 2025 जानाय आसाम केबिनेटआव VGDC नि साख्रिखौ VGDC नि 420 पस्टखौ 6 सिडिउलाव होनाय जाथों होननानै बावहाय केबिनेटआव बेखौ गनायथिल' होनाय जादोंमोन नाथाय फाइनान्सियेलि एप्रुभ बेयो जायाखै दा बेखौनो बिथांमोना दिनै 22 लाखहालागै थाखा लानानै दिनै VGDC नि सेक्रेटारिफोरखौ बिथांमोना थिसनबाय बियो जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना दा बर' हिसाबै जोङो मेरिट बेसिसआव सिलेक्सन खालामनानै जोंनि गोरों गोरा गथ' गथायफ्रा साख्रि बाख्रि मोनलांगौमोन नाथाय दा नुनो मोनबाय आथिखालाव थांनाय 26 खालार खालि मडेल कड अफ कन्डाक्ट नांबाय बिथांमोना साख्रि बाख्रि होनो मोनला आरो बिथां पृथ्वीराज देबमेशआ साख्रि इन्टारभिउ होग्रा आरो लिरग्राफोरखौ लाफानानै BTC आव मोनसे गोख्रों अजद लाबोदों आरो बिथां रनजित बसुमतारी थामहिनबा फेरेंगानि फरेस्ट डिपार्टमेन्टआव जि साख्रि सोनायनि जि कारापसन सोलिनाय जाख्ल'नाय सोलिनाय बेनि सायाव बेस खालामनानै BTC नि लाइमोन दैदेनगिरि आरो ससियेल वर्कार पृथ्वीराज नारायण मेश देबा दिनै बेनि सायाव हाइकर्ट खालामबाय माखासे बिजाथिफोरखौ लानानै जायफ्रा लिरनाय आरो खुगानि आनजादाव देरहासार जादों बिथांमोनखौ मार्क बेसिसआव बिथांमोना मार्क बेसिसआव साख्रिखौ होनो नांगौमोन नाथाय मार्क बेसिसआव साख्रिखौ होआबासिनो बिथांमोना माब्रैहाय साख्रियाव थिसननानै लाख लाख कौटि थाखा माब्रै लुथिनानै BTC नि रायजो राजाफोरनिफ्राय जानो हायो बेखौ बेस खालामनानै बिथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो VGDC नि पस्टखौ लानानै बिथांमोना दिनै गोबां जाख्ल'नायखौ नुनो मोनदों जायनि जाहोनाव दिनै बिथांमोननि साख्रि होनायनि जि हाबाफारि बियो दिनै स्टपेज जानो गोनां जादों आरो बिनि सायाव हाइकर्टखौ नायबिजिरनो थाखाय हाइकर्ट खालामनाय जाबाय आरो आथिखालाव मडेल कड अफ कन्डाक्टआ नांबाय जायनि जाहोनाव साख्रिखौ बिथांमोना एपइन्टमेन्ट होनो हानाय गोहोआ बिथांमोननि आखायाव गैला दा फैबाय थानाय BTC गभर्नमेन्टआव जायफ्रा गोबां बिसानि MCLA देरहासार जानानै सरकार दागोन बिथांमोनासो बे साख्रियाव आखाइ हैनो हानायनि जि मोन्थाया जाहैसिगोन बेनिखायनो आथिखालाव जोंनि लाइमोनफ्रा जा थांखि एबा मिजिंखौ लानानै BTC नि 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि आरो VGDC नि सेक्रेटारि पस्टनि थाखाय बिथांमोना साख्रि मोननायनि जयग'दा दंमोनब्लाबो बिथांमोना दिनै बिथांमोननि कारापसननि थाखायनो दिनै बिथांमोना जाबादि मार्कशिटखौ बेस खालामनानै बिथांमोना फोसावनांगौमोन बेबायदि फोसावाखै जायनि जाहोनाव गोबां बिजाथिफ्रा खुद्रिनानै दिनै बिथांमोननि सायाव हाइकर्ट खालामबाय बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना मानोना बेखौ मोजां हिसाबै मार्क बेसिसआव लांनायमोनब्ला जोंनि BTC आव गोबां जोंनि बिदा फंबायनि फिसा फिसौफ्रा मोजाङै साख्रि बाख्रि मोनगौमोन नाथाय बिथांमोननि जाख्ल'नाय गैयै सरकारनि दल दामनानै बिथांमोना दिनै खेबले खेबले टिका टुकुलनिफ्राय लाना गासै सोरगिदिं बिथिङावनो बिथांमोना 30% 60%हालागै बिथांमोना फैसा लानानै टिका टुकुलिखौबो होदों नाथाय बिथां प्रमद बर'आ खालि खोथाजों बुंबाय थायो BTC आव जाख्ल'नाय गैया थाखा फैसा लायाबासिनो दिनै साख्रिखौ होनाय जादों होननानै इभेन बिथां प्रमद बर'नि डिपार्टमेन्टआवनो बिजाबनि नामाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव 4 कौटि कारापसन सोलिदों एग्रिकालचाराव 1.52 करोड़ ट्रेक्टर बायनायनि नामाव प्रतिबिम्ब लाइभआव बिनि खौराङा गोसारदों दा बेबायदिनो गासै सोरगिदिं बिथिङावबो बिथांमोना जाख्ल'नायनिफ्राय उदां जानो हायाखै जायनि थाखाय
रायजो राजाफ्रा सोलायनि नामाव बिथांमोनखौ गादियाव फज'दोंमोन नाथाय दिनैनि बुब्लियाव बिथांमोननिफ्राय माबोरै रैखाथि मोननो हायो बेखौ नोजोर बोनानै दिनै रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब BPF हानजायानो मोजां आरो बिथांमोनखौनो लाबोफिननांगौ होननानै रायजो राजाफ्रा दिनै उइलिंलि फैनानै जइन जाफैबाय बियो खोब मोजां लैखोन मानो बेनिखायनो अल इज गोल्ड गोजामा सना होननायफोर बादि बिथांमोना दिनै लैहोर लैहोर फैनानै बिथां हाग्रामा महिलारिनि सरकारखौ लाबोफिननायनि थिरांथा आरो बर' जातिखौ रैखाथि होनायनि जे गेदेर थांखि बेखौ लानानै मानोना BTC आव हाग्रामा महिलारिनि अनगायै बर' जातिखौ आथिखालाव होबथानो हानाय बा रैखाथि होनो हानाय कुनु नेता गैया माखासे माहारियारि आफादफ्राबो दिनै फैसा थाखानि लालसायाव राजनितिजों थोंजोङै लोब्बा लानानै खामानि मावबाय थादों जायनि जाहोनाव बिथांमोना गुबुन हारिनि मानसिफोरनो भट बिनानै होनानै दिनै बर' जातिखौ सोबख'नो आरो नासयहोनो थाखाय लामाखौसो बिथांमोननो होनाय जादों बियो जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना मानोना मोनसे दावहाजों फैनाय मोनसे जातिया दिनैनि थासारियाव मालायनि आथिं सुनायनि फारसे थांगासिनो दं बेनि थाखाय दिनै दिलीप सैखिया बादि सासे नेहात सुबुङा भारतनि संबिजितनि बादगा खामानि मावनो नागिरनाय आरो BTC आव मोननै आयेन थाया 6 शिड्यूल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बोखारनायनि खोथाखौ बुंजादों बेयो जोंनि थाखाय खोब लैजानि खोथा मानोना ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 शिड्यूल गैयामोनब्ला जोंनि बर'नि थामोनथाफ्रा माबा लांखौनो गोमालांसिगौमोन बेनिखायनो BTC खौ रैखाथि खालामनायनि सार्थआव दुलाराय रायजो राजाफ्रा आथिखालाव खौसे जानायनि गोनांथि दङ नङाब्ला जों थाखा फैसानि लालसायाव सोरनिबा नेशनल पलिटिकल पार्टी जेरै BJP इन्डियान नेशनल कांग्रेस बेफोरबायदि पार्टीखौ खालामनायनि गोनांथि गैया मानोना जोंनि जि इस्यु बियो नेशनल पलिटिकल पार्टीनि इस्युजों बियो गोरोबा बेनि थाखायनो जोंनि जातिखौ रैखाथि खालामनो नांगौब्ला जोंनि आखायाव आथिखालाव मोननैल' अपसन दं मोनसेया हयथ' नोङो रिजनल पलिटिकल पार्टी बर'नि बावहायनो थानानै नोंथाङा खामानि मावनो नांगोन आरो जोबथा बुब्लियाव जोंनि सरकार दानायफ्राव बबेबा मोनसे हानजाया मेजरिटि जानो हायाब्ला जों उन बुब्लियाव सरकारखौ जाहाथे जों खौसे दाहैफिननो हायो बेबो मोनसे जोंनि खौसे जानायनि मोनसे थिरांथा जाहैगोन बेखौ नोजोरथि बोनानै जों खामानि मावनांगोन मानोना BTC आव नोंथां BTC आव जायखिजाया सुबुङानो बा माहारियानो दिनै नेशनल पलिटिकल पार्टीनि खिथु खिथु खारनानै जेबो गैया आरो माखासे दालालिफ्रा दिनै BJP आरो इन्डियान नेशनल कांग्रेस खौ लाबोनानै BTC आव गादि लानायनि सिमां नुदों बे सिमांखौ जों जाफुंहोनो नाङा मानोना जोंनि जि मिशन आरो भिजनआ नेशनल पलिटिकल पार्टीनि जि इस्यु बेजों गोरोबा जोंनि इस्युआनो आलादा बेनि थाखायनो जों बेफोरबायदि गावनि जातिनि थामोनथाखौ रैखाथि खालामनांगौब्ला जोंनि जातिनि गेजेराव थानानैनो जातिनि पलिटिकल पार्टीफोरजोंनो नांजाबनानै खामानि मावनो नांगोन अब्लासो जों जोंनि मोनथायफोरखौ फुरायै आबुङै आदाय खालामनायाव मदद मोनगोन फैबाय थानाय बुब्लियाव रायजो राजाफ्रा खोब सानै हयै भटखौ हो मानोना गोबां दैदेनगिरिफ्रा गोदान खोथा बुंनानै नोंथांनिफ्राय भट आदाय खालामनो नाजागोन नाथाय आथिखालाव रायजो राजाफ्रा खोब साननो हनो गोरों जाबाय सोरबादि नेताखौ लाबोयोब्ला आथिखालनि थासारियाव रैखाथि जागोन जाथिया बेखौ नोजोरथि बोनानै आथिखालाव रायजो राजाफ्रा खामानि मावगासिनो दङ बियो जोंनि थाखाय मोजां लैखोन जोबथा बुब्लियाव फिन नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर'